होसोगासिनो नहाभारा गामियाव थास गेलेग्राफोरखौ दे रायजोफोर खिथालाय मानि थाखाय होसोदों बिसोरो मानो होसोदों एकदम शिशुबारियाव हिनजावफ्रा थास गेलेग्रा हौवाफोरखौ होसोगासिनो दङ थास गेलेग्रा हौवाफोरखौ मोनाखै बेयाव थासखौल' मोनदोंमोन नै सावबाय बिथांमोना थास गेलेग्राफ्रा खारदों बिसिनिया गुदामा मोननै मोनथाम दं गय गुदामावबो दं सोरनिबा न' बारियावबो गेलेयो बिसोरो न'आवबो सोरबा सोरबा हारसाफ्रा जायगा होयो गय खुवारियावबो बिसि फिसाजों दावराव जाहैयो बिसोरो फैसा थाखा लाबोनानै फिसानि एडमिसन ना लेखा फरायना थाखा बायनांगौ मिथियानो फिसानि एडमिसन लानो नागाखौनो बाख्रि एरखावनानै माबाहैदों आंनि फिसाया लोगोआनो